क'क्राझारनि पटबजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगावआव बर' हारिनि फोजाखांगिरि गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि 88थि गोथार रुंसारि सान फालिदों। दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो बानजाय आफादनि बानजायनायाव काजिगावनि गुरुधामाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि 88थि गोथार रुंसारि सान फालिथाय हाबाफारियावनो मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ बाहागो लादों। मख'नो गोनांदि प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारनि मददजों गुरुदेब कालिचरण ब्रह्मखौ फबनाय थावनियाव 5 कौटि रांनि मोनसे प्रजेक्टखौ फोसावदों। फबनाय जायगाखौ फोसाबनाय, सोरगिदिं बाउन्डारि होनाय आरो बेसिम थांनाय लामाफोरखौ फोसाबनो आरो बेजों लोगोसेनो बे थावनिखौ जौगाखां खालामनो बे प्रजेक्टखौ फोसावदों BTR सरकारा। बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ। बेनि अनगायैबो पटबजरा हालामनि बासबारि ओनसोलाव जानो गोनां अदानि कम्पानिखौ गायसननो नागिरनायनि सायावबो माखासे बाथ्रा बुंदों मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ। बिथाङा बुङोदि अदानि कम्पानि गायसननायखौ हेंथा होयोब्ला आं आंनि हायाव लानानै थांगोन। आंनि हायाव बेखौ गायसननो हायोब्ला 10थि जेनेरेसनसिम आंहा जिंगासिनांगौ गैया। बेनिखायनो आं खावलायदों सोरबा इन्डास्ट्रि गायसननो फैनाया गिनानै खारलांफिननाय थासारिखौ खालामनो नाङा होननानै बुंदों मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ। दा जुदि पर्बतजरानि मानसिया 100% जुदि नांथारा होनोबाथ' जों दस्रायाव लांनांगोन। जों क'क्राझारनिनो दस्रायाव लांगोन, गसाइगाव लांगोन, दतमायाव लांगोन। आंथ' दतमानि मानसि, आंनि गायग्रा हाखौबो आं हगारनो हागोन दानो। खारन आंहा आंनि गायग्रा हायाव जुदि आङो जुदि बे इन्डास्ट्रिखौ गायसननो हायोबा 10था जेनेरेसनसिम सिन्थाखौनो खालामनांनाय नङा आरो। बेबादिनो खौरांगिरिफोरनि सिगाङाव मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिबावदों। फै बे समाव आबुङै खोनासंनि। बेबायदि हयथ' जोंनि बै समनि मोनसे जुग पुरुष हयथ' बे समाव जोनोम जायाखै आरो बिथांनि नाजानायाव बर'फ्रा दिनैहाय सारा मुलुगावनो सिनायजानाय आरो गनायजानाय मोनसे हारि जाफैबाय। बिथांनि नाजानायावनो फरायसाफोरनि आफाद जोनोम जादोंमोन, बिथांनि नाजानायावनो हारिमुवारि आफादफोर जोनोमबो जादोंमोन, थुनलाइ आफादनि जोनोमफ्रावबो बिथाङा जोबोद माने मोनसे बिहोमा दङ। आरो लोगोसेयैनो जेनेबा दिनै राजनैथिक सांग्रांथि, ट्राइबेल संघ, ट्राइबेल लिग बेफोराव गासिबो बिथाङा लोब्बा दंजोबो। थ' दिनै बर'फ्रा राजनैथिक, हारिमु, रांखान्थि सब बिथिङाव जुदि मोनसे जावरिखांनाय मोनसे हारि जादोंबा बिथांनि नाजानायावनो जादों। दा गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि जे फबनाय जायगा गुरुधाम, बिथांनि मुङाव स्कुल जाबाय, मन्दिरबो जाबाय, स्टेचु गायसनबाय, नाथाय गुरुधामखौ लानानै खुनु मोनसे प्रजेक्ट जायाखैमोन। थांनाय बेसेबांबा माने दिनै फ्राय 78 इयार्स अफ इन्डिपेन्डेन्स आरो बिथांनि जे धोरोम फोसावनाय, रुंसारि जानाया 88 बोसोर जाबायबाबो थ' देग्लाय BTC निफ्राय गाहाय मावफुं सोद्रोमाया प्रमद बर' बिथाङा बेनि गोनांथिखौ बुजिनानै फ्राय 5 कौटि थाखानि मोनसे प्रजेक्ट बाहाय घसना खालामदों। फबनाय जायगाखौ फोसाबनाय आरो साराउन्डिं बाउन्डारि 7 बिगा हाखौ लानानै आरो बाहाय हाबफैनाय लामा गासैखौबो लाजोबनानै आंबो सयेल कनजारभेसन डिपार्टमेन्टनिफ्राय स्टेटनिफ्राय बाहाय 50.7 माने 50,70,000 थाखानि मोनसे रिभार इर'सन प्रटेकसननि मोनसे स्किम बाहाय आङो दा होनानै दङ। दा बे हिसाबै बे प्रटेक्टेड जासिगोन आरो डेभेलप जासिगोन। बे जोबोद मोनसे गोजोनथावना बाथ्रा। आरो दिनै जुदि गोदान बर' माहारिया गावनि जारिमिनखौ लिरनांगौबा गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि जे रिभलुसनमोन बेखौ गारनानै बे जारिमिनखौ लिरनो हाया। दा ओंखायनो जोङो जायखि धोरोमाव थाया, गुरुदेबा ब्रह्म धोरोम फोसावलांदों, नाथाय जोंनाव बर'आव दा बाथौ दं, ख्रिस्टियान दङ, एबा सोरबा माने सत्संग एबा जय गुरु फुजियो, सोरबा गुबुन गुबुन धोरोम फुजियो, खिन्थु गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि जातीय जिबन आरो समाज जिबनाव जे बिहोमा बेखौ जों रावबो बावनो हाया। ओंखायनो बिथांखौ जोंनि सासे गेदेमा सुबुं हिसाबै जों बयबो फुजिनांगौ आरो गोसोखांनांगौ। सार, नैबे समाव नुनो मोनदों पटबजरायाव मोनसे पावार फेक्टरि बासबारि ओनसोलाव मोनसे गायसननो बेयाव थिरांथा लादों आरो गोनो गोथो थासारियाव दं रायजो राजाफ्रा, बेनि सायाव मा बुंनो सानो? आं मोनसे खोथा बुंगोन दिनैहाय जे दा ग्लबेलाइजेसननि जुगाव इन्डास्ट्रियेलाइजेसन फैदों, साख्रि बाख्रि गभर्नमेन्टआ होनो हाया। दा 3 कौटि 40 लाख मानसि दङ आसामाव, बेनि गेजेराव 5 लाखसोल' मानसिफ्रा गभर्नमेन्ट साख्रि मावो, खिन्थु बयनोबो साख्रि नांगौ। गभर्नमेन्ट साख्रि नङाब्लाबो जोंनो एमप्लयमेन्ट नांगौ, बिजनेस मावनायनि एभेनिउ नांगौ, बायदि इन्डास्ट्रि नङाबाथ' जाया। आरो आसामाव। खुनु ओरैबायदि मोनसे जिल्ला गैला जेराव इन्डास्ट्रि थाङोबा नाङा होननानै आन्दलन खालामग्रा जिल्ला गैला, बयनोबो नांगौ। दा जुदि बेवहाय जि थार्मेल पावार प्रजेक्ट बानायनो नागिरदों, बेखौ जुदि पर्बतझराव नाङा होनोबा दस्रायाव लांग्रा मेरला रेडि दं। खिन्थु बेजों मा लाब जागोन बे ओनसोलावलाय? दा बियो गासै 18,000 कौटिसोनि मोनसे प्रजेक्ट जागोन फरजायक्रमाव। प्रथम फरजायाव हयथ' माने कয়েक हाजार कौटिनि जागोन, लासै लासै 18,000 कौटिसोनि। आरो बेवहाय डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि खायफाया डाइरेक्ट जब मोनगोन साख्रि, आरो खायफाया इनडाइरेक्टलि बिजनेस माबा माबिजों साख्रि मोनगोन। हाजार हाजार मानसिफ्रा बाहाय एमप्लयमेन्ट जागोन। आरो लोगोसेयैनो दा जुदि नायोबा दिनै पर्बतझरायाव रेलवे कच फेक्टरि जानो थांगासिनो दं। आरो बे जुदि थार्मेल पावार प्रजेक्ट जायोबा अब्लासोनो रुपसि एयारपर्टआबो थांनानै थागोन। आदारवाइसथ' रुपसि एयारपर्टआबो कमारसियेलि भायेबोल जानानै गैया। दा बे जायोबा आरोबाव बासबारि रेलवे स्टेसना खयला लाबोनांगौनि थाखाय रेलवे वागननि माने एक्सटेनसन खालामनांगोन, बे देरगोन। थ' बेनो बेखौनो बुंनो थाङोबा जों जुदि दा बयबो एसे मिलायलायनानै डाइरेक्ट जबरदस्ति नङा, खारन हा हुआथ' बिटिसिनिसो, सोरबा आदानि बा जिन्दाला हा लाफैनो हाया। दाथ' एपिडिसिएलआसो लागोन आरो एपिडिसिएलआसो लिजाव होगोन। लिजालाय मा 40 बोसोरनि जानो हागौ, 25 बोसोरनि जानो हागौ, बिसिनि जानानै थाङा। आरो जुदि हाखौ होनाय जायो, बिनि सिमाखौ बिटिसिआसो बोगोन। खुनु बर' स्टेसना खयला लाबोनांगौनि थाखाय रेलवे वागननि माने एक्सटेनसन खालामनांगोन, बे देरगोन। थ' बेनो बेखौनो बुंनो थाङोबा जों जुदि दा बयबो एसे मिलायलायनानै डाइरेक्ट जबरदस्ति नङा, खारन हा हुआथ' बिटिसिनिसो, सोरबा आदानि बा जिन्दाला हा लाफैनो हाया। दाथ' एपिडिसिएलआसो लागोन आरो एपिडिसिएलआसो लिजाव होगोन। लिजालाय मा 40 बोसोरनि जानो हागौ, 25 बोसोरनि जानो हागौ, बिसिनि जानानै थाङा। आरो जुदि हाखौ होनाय जायो, बिनि सिमाखौ बिटिसिआसो बोगोन। खुनु बर' गामिखौ उदसेद खालामनानै बिसोरनो हा होनाय जानाय नङा, आरो हाबा होनायनिबो खोथा गैया। थ' बे हिसाबै बेवहाय जोंहानो स्कप दंजोबो, बेखौ बुजिलायनांगौ। जों जबरदस्तिथ' नारसिननानै बानायनो हाया, मानसिफ्रा एग्रि जानांगोन। खिन्थु बे हाजार हाजार मानसिफोर जे साख्रि मोननो हागौ, हाजार हाजार मानसिफ्रा बिजनेस मावनानै जे थांनानै थानो हागौ। आरो बेनिफ्राय बे मोनथामसो जिनिसा जायोबा रेलवे कच फेक्टरि आरो थार्मेल प्रजेक्ट आरो बे एयारपर्टआ जुदि मोजां रोखोमै सोलियोबा पर्बतझराया अल आसामनि गेजेरावनो one of the most advance sub division जानो थांगासिनो दं। खारन धुब्रि आरो गौरिपुर बे इन्टिग्रेटेड मोनसे सिटियाव डेभेलप जालांगासिनो दं। खाथिनि कचबिहार टाउनाबो हयथ' लासैनो दुरबल जालांगोन बेबायदिबा। थ' जोंनाव दा बिटिसिआव गासै 37,000 क्र'रनि इनभेस्टमेन्ट फैनो नागिरदों एडभान्टेज आसामाव। आरो बाहाय इन्दिनि इन्डास्ट्रि फैगोन, बे हयथ' बाहाय जानाय नङा, बा बहाबा जागोन बहाबा जागोन, रानलाजोब्बाय। जों बहा होनो हा नागिरगासिनो दं। थार्मेल पावार प्रजेक्टआ मोनसे जोंनि गल्डेन अपरसुनिटि हिसाबै फैदों। दा जुदि पर्बतझरानि मानसिया 100% जुदि नांथारा होनोबाथ' जों दस्रायाव लांनांगोन। जों क'क्राझारनिनो दस्रायाव लांगोन, गसाइगाव लांगोन, दतमायाव लांगोन। आंथ' दतमानि मानसि, आंनि गायग्रा हाखौबो आं हगारनो हागोन दानो, खारन आंहा आंनि गायग्रा हायाव जुदि आङो जुदि बे इन्डास्ट्रिखौ गायसननो हायोबा 10था जेनेरेसनसिम सिन्थाखौनो खालामनांनाय नङा। आरो थेवब्लाबो आं मोनसे खावलायनाय मा, हा हु थांजानो नाङा, एबा जों थांहोनोबो हाया, रावनिबो हाखौ सेनानैबो लानो हाया। बेयाव जाया, बेयाव एसे एनै 1 इन्सि 2 इन्सि दोरोदलायनानैबाबो बेवहाय जे खालामनांगौ, बेबायदि माहल खालामनाङा। सोरबा जे इन्डास्ट्रि गायसननो फैदों, बे गिनां खारलांलायनाय, बे खुनुदिन इन्डास्ट्रि फैनाय नङा माने बिटिसिआव। दा बेखौ आं खावलायगोन। ओंखायनो बुजा बुजि बा रायलायनायनि गेजेरजों खालाम। गभर्नमेन्टआ बिटिसिआ रायलायगोन, बै गामिफोरजोंबो रायलायगोन। आरो बेवहाय फरेस्ट रिजार्भ माबा माबि बे गिदिर बाथ्रा नङा। बेवहाय ओरैनोबाबो पिआरएफ, बियो रिजार्भ फरेस्ट नङा, पिआरएफ नङा होमबा? आरो हाग्रा बंग्राफ्रा गैलानो फ्रायानो। थ' बे इन्डास्ट्रियाव गायसननायाव मा एडभान्टेज दं बेखौ बिजिरनानै नाय, डिसएडभान्टेजखौबो नाय। दा लसआ खमबा, लाबा बाराबा बेखौ गायसननो होनायाव जोङो आपत्ति जानो नाङा। खिन्थु बे साइडआव नङा, बै साइडआव नोंथांमोनानो माबाखौ हो, एडभाइसखौ हो। आरो खिन्थु पर्बतझरा गारनानै खारफिनलांनांलायलांनाय परिबेस फैबा देनां उनाव बे जायगानि मानसिफ्रानो आफससजों बुंगोन जे मानो लांफिनखो, मानो लांफिनखो। थ' बेफोरबायदि परिबेसखौ लाबोनो नाङा। आरो राजनितिबो जानो नाङा दे। बाहाय आदानि बा सोरबा जिन्दाला राजनिति खालामफैयाखै। बाहाय इन्डास्ट्रि गायसनदों, बाहाय प्रमद बर' बा इउपिपिएलखौ प्रसंसा खालामनाय नङा, बिसोरो गावसिनि फैसाजों इन्डास्ट्रि गायसनदों। आरो माथो दं? बेखौ साननानै नाय, आं खावलायगोनल', बेनो जबरदस्त गाय।